गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साहा थानाय बालागाव सेन्ट आन सेनियर सेकेन्डारि स्कुलाव 2022-27 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। बे फरायसालियाव हायार सेकेन्डारि थाखोआव आर्टस, कमार्स आरो साइन्स स्ट्रिमाव इंराजि मिडियामजों गोदानै मुं थिसननो हागोन। साइन्स स्ट्रिमाव गुबुन गुबुन आयदानि थाखाय गोनांथि बायदियै केमिस्ट्रि, फिजिक्स आरो बाय'ल'जि लेबनि खाबु दं। गोजौआव मख'नाय गुबुन गुबुन आयदाफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइ गोनां थोजासे रोंग'सा फोरोंगिरिफोर दं। बे फरायसालियाव फरायफारि आयदानि अनगायैबो फरायसाफोरनि रोंग'सा जौगाथायखौ नोजोर लाखिनानै स्पर्ट्स फेसिलिटिज बायदियै इनड'र आरो आउटड'र गेम्स गेलेनो खाबु होनाय जायो। लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइ-फाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बर्ड क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमेडियेल क्लासनिबो खाबु होनाय जायो। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो खाबु दं, जेराव साबसिन सुबिदा होनाय जायो। जायफोर फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो दं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिथिबावनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 6009391254 आरो 6003786924 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।